नोंनि हौवाया सासे प्रफेसारनि हिनजावा गुबुन हौवाजों खारदों होनोब्ला समाजा जोंखौ गनायनाय नङा। हाय बेखौनो दाबो लाबोनो हाया नामा? जोस्ला लानानै फै थाब। गेसाव गुबुन बाथ्राफोरखौ मानो रायखाङोब्रा? जाय जिनिसा बिदै गनानै गेसाव जागाजोब्बाय बेयाव मानो दै लुफिना बिदै गफिन नागिरदोंलाय? नोंनि गोसोथोनायासो आंखौ उल्था खुदुमदोंथ'। आं नारखाबाय थादोंसोमोन। नों जुदि ओंखारलाङाबा नोंखौ नैबे आंनि देगाजों नायगारसो थागोन आं। फै! नोंलाय माथो हाबा जानाय होनो आंनो खोन्थायाखै? नोंलाय माथो गथ' सानैनि बिमासोनो? ओइ नेबासि फिसाय, देगा सिंगुन्दा नायगोनलै नोंखौबो। आं थांसै। I love you टु। मोजाङै था। थाब फैफिन। आं नोंनि अनगा थानो हानाय नङा। नोंनि मोनसे जिउ आंनि मोनसे जिउ नोंनि मोनसे जिउ आंनि मोनसे जिउ मोननैजों मोनसेल' जिउ मोननैजों मोनसेल' जिउ। आयौ माबायदि मानसि नोंलाय? बेसे मिटिं लिंजाबावनो गामियाव? नों आंखौ दिनै बे हिनजावनि थाखाय आखाइ होबाय ना? गारां नोंखौबो। जुदि बे बाथ्राखौ आनै आमाइ मोना मिथियोब्ला नोंखौ गोदोनायाव हास्रोगोन आं मिथिबाय। सिथा। सासे लेखा फरायनो गोसो जानाय गथ'खौ बुनानै हरोबा बिनि फिउचारा मा जायो? बिनि साननाय हनाया मा जायो? आं बिनि खिथेरखौ लागोन। बेफोरबायदि माने न'खराव फैनानै दावराव खालामनाय मानसिखौ गुन्दा होनाब्ला नों आंखौ गुन्दा होनदों? बे खर'आव मा दं नोंहा? जेबो मोजांखौनो साननो रोङा। जानोलै आंबो बारा मोजां मोनथिया। बे खर'आव मा दंथाय? नारेंखलबासो देखावनानै नायजागौमोन। मोजां बुस्थुथ' थाखानाय नङा। गिनाङालै जाम्बा, जों भट थुनानैसो देरहानाय। ओइ एमएलए सार, नों आंखौ मा होनालै? हा? 40% साख्रि मोना होनदों नामा? आं मा ग्रह लाना उजियाथाय? आं गावखौनो जेबो हमनानै मोनला। जेरावखि थाङा खैफोदल' जायो। थाबैनो फैफिननांगोन वेले। नोंखौ नुवाबा बारा गोबाव थानो हाया आङो। नोंखौ अननाया आंनि जेब्लासिम थागोन, गोसोखांनाया आंनि थाबाय थागोन। अनां रावखौबो नों आंनो। आंखालाव बयबो गोरोन्थि मावफ्लाङो, नाथाय गोरोन्थिखौ निमाहा होनायासो मानसिनि आखु जानांगौ। नों बेखौ बिदि राव बाहायनो हामोन।